इउक्रेन रासिया दावहानि जोबोर गिलुबालु आपडेट लोगोफोर माने जायखौ जों सानाखैमोन बेनो मोगथाङाव जाबाय जायखौ जों गिबाय थादोंमोन बेनो मोगथाङाव जाबाय आरो इउक्रेनखौ रासिया जोबोर गिख्रंथावै वार्निं होदों थांनाय मोनसे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थादोंमोन बैबादि जुदि मिसाइलखौ बाहायोबा बुहुमाव ओरैबायदि एयार डिफेन्स सिस्टेम गैया बै एयार डिफेन्स सिस्टेमा बै मिसाइलफोरखौ होबथानो हायो रासियानि बै मिसाइलफोरखौ होबथानाया इउक्रेननि थाखाय इम्पसिबल जागोन लोगोफोर मोनसे मोननैखौ इन्टारसेप्ट खालामगोन नाथाय 90%आनो हिट खालामगोन इउक्रेनाव आरो बेवहाय ओरैबायदि गोबां बारुद लानानै थांनानै बे ब्लास्ट जागोन बै ब्लास्टनि रेन्जफोरा 100 मिटार 200 मिटार 300 मिटार आरो जुदि बेवहाय निउक्लियार बम्ब जुदि लानानै थाङोबा बेनि जि डिस्ट्रक्शन बे जोबोर भयंकर गिलुबाल जागोन आरो बैनि इउक्रेन नामनि हादरा बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन स' बैबादि मिसाइलखौ इउक्रेननि मोनबो एयार डिफेन्स सिस्टेमा लाखिनाया लोगोफोर नोंथाङा सानदों जे रासिया दिनैसिम बे दावहाखौ देरहानो हायाखै आथिखालाव रावबो हादरा एसेबां इजि दावहाखौ देरहानो हाया नाथाय बेनि जि जोबस्रांनाय जि लीला बे लीलाया जोबोर गिलुबालु जानो हागौ स' इउक्रेना USA नेटो कान्ट्रिसफोरनि मददाव बे दावहाखौ नांबाय थादों नाथाय रासिया जुदि गावसोरनि गासैबो रोखोमनि हाथियारखौ जुदि इउक्रेननि सायाव जुदि गारनानै होयोबा इउक्रेना बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन रासियानाव ओरैबायदि गोबां हाथियार दङ बे हाथियारजों बुहुमखौनो बहुत बार 20 बार 30 बार फोजोबस्रांनो हानाय हाथियार दङ रासियानाव बेनिखायनो रासिया बायदि हादरखौ दिनै इउक्रेन बायदि हादरा जेबो फावसाय होनो हाया नेटो कान्ट्रिसफोराबो रासियाखौ जेबो खालामनो हाया बास्तबाव बेनो रियेलिटि लोगोफोर नाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ फोथायनो हायाबो जानो हागौ नाथाय रियेलिटिया बेनो रासियानाव ओरैबायदि हाथियार दङ बै हाथियारखौ ना दावहायाव लाबथावो आरो बै हाथियारखौ दावहायाव जुदि लाबोब्ला बे बुहुमा खनथाम खनब्रै जोबगोन लोगोफोर स' आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राया जाबाय ICBM इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल नोंथांमोन आं इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि माखासे नाम दिन्थिदोंमोन थांनाय भिडिअ लेक्चाराव आरो बेनिनो मोनसेखौ इउज खालामदों होननानै इउक्रेना बुंबाय थादों बबेखानि बे फेकबो जानो हागौ रासिया दाबो बुङाखै जे इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल इउज खालामदों दिनैनि तारिखाव माने फुंनि 7:67:5 नि गेजेराव माखासे मिसाइल डिनिप्र मुंनि सिटियाव लन्च खालामदों मोनसे जायगानिफ्राय रासियानि मोनसे जायगा कास्पियान लैथोनि खाथिनिफ्राय कास्पियान बिलोमानि खाथिनिफ्राय अस्ट्राखान नामनि जायगानिफ्राय जाय डिनिप्रनिफ्राय 700 किलोमिटार गोजान बै 700 किलोमिटार गोजाननिफ्राय बै अस्ट्राखान नामनि जायगानिफ्राय लन्च खालामदों होननानै बुंदों मोनसे ICBM इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल आरो बै इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि मुंखौ होनदों RS-26 रुबेस नाथाय मोनसे बाथ्रा साननो गोनां जे 700 किलोमिटार गोजाननिफ्राय ICBM खौ बोरै इउज खालामखो कारण ICBM आ मोनसे सीमा थायो बिनि रेन्जआ बेसेबां 5800 किलोमिटार किन्तु मोनसे बाथ्रा दं साइन्सआव फिजिक्सआव मोनसे बाथ्रा दं जेसेबां गोजान खारा मानो बि मेक्सिमाम डिस्टेन्स थांनो हानायसो बियो नाथाय जुदि एंगलखौ चेन्ज खालामनानै जुदि लन्च खालामबा बिखौ खाथियावबो खोलैनो हागोन जेनेबा नोंथाङा ओरैबायदि साननानै ला अन्थाइखौ जोबोर गोजौथिं खुबैयोबा गोजानाव गोलैदों नाथाय बाय गाहायथिं खुबैयोबा एसे खाथियावनो गोलैदों अथ'स' बियो गोजानबो थांनो हागौमोन थिग बेबायदिबो जानो हागौ स' 5800 किलोमिटार डिस्टेन्सनिफ्राय फैबाथ' बिखौ इन्टारसेप्ट खालामनोबो इजि जागोन नाथाय बै एसेबां गोजानाव खारनाय मिसाइलखौ जुदि जोबोर खाथियाव खोलैनाय बायदि जुदि लन्च खालामोबा बेनि जि स्पिड ना बे भयंकर जाबोयो बेनिखायनो इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनाया प्राय इम्पसिबल टाइप जायो लोगोफोर प्राय इम्पसिबल स' नोंथाङा थारैनो भिडिअफोर नुदों जानांगौ टुइटारफोरावनो जा गुगोलावनो जा इउटिउबावनो जा जे ओरैबायदि माने हरखाब बमा सोमजिनानै हाव गोलैफैनाय नोंथांमोना बेबायदि भिडिअ नुदों जानांगौ माने एयार डिफेन्स सिस्टेमा जेबो भेलु गैयै बायदि जादों बेहाय स' बाथ्राया जाहैबाय रासिया थारैनो ICBM खौ इउज खालामदों होनना जाबायदि निउस ओंखारबाय थादों बेनि ओंथिया मा लोगोफोर नाथाय ICBM आ जेनेरेलि मानि थाखाय ICBM आव जेनेरेलि निउक्लियार बम्ब फिट खालामनाय जायो नाथाय बै ICBM आव रासिया निउक्लियार बम्ब फिट खालामाखै लोगोफोर भल'दिमिर जेलेन्स्कीनि जि माने एक्सपिरियेन्स गैयि माने जिअ'पलिटिक्सखौ बुजिनायाव बहुत फेलें बि भल'दिमिर जेलेन्स्की प्रेसिडेन्ट अफ इउक्रेन बियो माने बुजिनायाव बहुत माने गाधा होनना बुंनांगोन बिखौ माने बियो रासिया बायदि मोनसे हादरनि एगेन्स्टआव बियो लं रेन्ज मिसाइल लन्च खालामदों रासियानि हेंथायै दिनैसिम रासियाया अननानै बेबायदि गिख्रंथाव मिसाइलखौ इउजआनो खालामाखै इउक्रेननि हेंथायै दावहायाथ' जोबोर गिख्रंथाव जादों गोबां मानसिनि जिउ जोब्बाय नाथाय बेबादि रोखोमनि ICBM मिसाइल इउज खालामाखैमोन जुदि रियेलबा बे बाथ्राया जोबोर
गिख्रंथाव लोगोफोर आरो बे समावनो बेखौ वार्निं साननानै जुदि भल'दिमिर जेलेन्सकि बिथाङा सेन्स जुदि खालामाबा जोबोर खैफोद जानो हागौ स' RS-26 रुबेस बे जि मिसाइल बेनि रेन्जआ जेनेरेलि 5800 किलोमिटार स' 5800 किलोमिटारखौ जों मा बुंनो हागोन ICBM बुंनो हागोन लोगोफोर मोनसे बाथ्रा साननो गोनां भल'दिमिर जेलेन्सकि बिथाङा व्लादिमिर पुतिन बिथांनि जि हुमखि बे हुमखिखौ जोबोर लाइट लादोंमोन दिनै बिथाङानो बुंदों जे रासिया ICBM लन्च खालामदों दिनिप्र सिटियाव बेहाय माखासे जायगायाव मा मोनसे इन्डास्ट्रियेल एरिया डिस्ट्रय जानायनि बाथ्रा बुंदों बे मिसाइलनि जि गोलाव बेयो 12 मिटार बेनि लिरथाया जाबाय 36 टन माने बेसेबां 36,000 किलोग्राम लोगोफोर आरो बेनि जि वारहेड केपासिटिया जुदि निउक्लियार बा 800 किलोग्राम निउक्लियार वारहेड लानानै थांनो हागोन आरो बिनि बांसिनबो लांनो हायो नाथाय बिनि रेन्जआ अब्लाना खाथि जागोन आरो बेनि जि हेभि पेलड जुदि बेवहाय 800 किलोग्रामनिख्रुइ बांसिन जुदि कन्भेन्सनेल वारहेड लाङोबा बिनि रेन्जआ जायो 5500 किलोमिटार बेनिखायनो बे मिसाइलखौ जोङो इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलबो होननो हागोन बा इन्टारमिडिएट रेन्ज बेलिस्टिक मिसाइल बुंनो थाङोबा इन्टारकन्टिनेन्टेलानो बेयो कारण बे मिसाइलनि जि टेकनिक बेयाव दङ मा MIRV बिनि ओंथिया जाहैबाय मा बै मिसाइलनि जि खर' बाहागो ना मिसाइलाव ओरै खर' बाहागो थायोना बे खर' बाहागोआव माखासे माने बेवहाय मोनसेल' नङा बहुत माखासे बेबायदि बम थागोन निउक्लियार बम थागोन बे अख्राङाव थांनानै मा जागोन बेयो गोसोआव लाखि ICBM आ अख्राङावसो थाङो फार्स्टआव बारमण्डलाव बिरा बेयो अख्राङाव थांगोन बेयो अख्राङाव थांनानै मा जागोन बेयो जेब्ला बियो रि-एन्ट्रि खालामगोन बारमण्डलाव बै रि-एन्ट्रि खालामनाय समाव बै बमफोरा बै रकेट पार्टफोरा बेफोरथ' सब रकेटसो नालाय गोसोआव लाखि लोगोफोर ICBM फोरा सब रकेटनि पार्ट जायफोर रकेटसो मोनफा बै रकेटनि पार्ट्सफोरा गुगालांगोन लास्टआव बै जि बमफोर दङ 10टानिफ्राय 15टा जि दङ बियो 15टा जायगायाव खनसेनो मा लन्च खालामगोन इबो बहुत स्पिडआव जेब्ला बे रि-एन्ट्रि खालामगोन बिनि स्पिडआ बांलांबायसो थायो जेब्ला जोबोर गाहायाव फैगोन ना बिनि स्पिडआ आरोबाव बांलांगोन आरो बै स्पिडआव बेखौ इन्टारसेप्ट खालामनाया इम्पसिबल जायो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जानो हागौ भिडिअफोराव नुदों माबादि माने हरखाब माने नुजाफैदों बाराव नुजाफैदों आरो हायाव स्ट्राइक खालामदों हरखाब नुजादों बाराव स्ट्राइक खालामदों हरखाब नुजादों बाराव स्ट्राइक खालामदों बबेखानि बे भिडिअखौ आं टुइटाराव नुदों बबेबा चेनेलफोराव नुदों जानो हागौ नोंथांमोनाबो नुबाय स' जियानो जाया मानो जुदि बे मिसाइलखौ बाहायमारदोंबा बेनि जि इयुन फिथाइ बे मा जानो हागौ लोगोफोर स' बे जाबाय वार्निं होननानै सान बुहुमनि थाखाय बे खैफोद होननानै जों साननांगोन जुदि व्लादिमिर पुतिन बिथाङा बैबादि मिसाइलखौ बाहायोबा बे जोंनि थाखाय खैफोद लोगोफोर रासियानाव दासिम मिथिनाय बायदिबा 750टा गुबुन गुबुन रोखोमनि ICBM दं लोगोफोर ICBM सार्मट मिसाइलखौ हमनानै यार्स मिसाइलखौ हमनानै बेबायदि 750टा मिसाइल दङ डेट मिन्स बेनि ओंथिया जाहैबाय मा 750 मिसाइलाव ICBM आव मोनसेयाव जुदि 10टा करि जुदि निउक्लियार बम हमोबा बेजों नोंथाङा 10 सानजोबनाव बेसे जागोन 7,500 टा मा जागोन 500 टा मा जागोन निउक्लियार बम खनसेनो लन्च खालामनो हागोन बबेखानि इसेबां निउक्लियार बम गैया दासिम रासियानाव जुदि 750 टा ICBM आव मोनसेयाव जुदि मोनबा जुदि निउक्लियार बम फिट खालामबाबो खनसेनो बेसेबांटा जायगायाव स्ट्राइक खालामगोन रासिया बैबायदियाव इउक्रेन बादि पुतला हादरा मा मिनिं दं स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों स' नोंथांमोना थारैनो बे आपडेटफोरखौ मोनबाय थागोन खारन इउक्रेना मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि खालामदों स्टर्म शेडो मिसाइल बेयो ब्रिटेननि नङा होमबा आरो ATACMS बे जाबाय आमेरिकानि मिसाइल लं रेन्ज मिसाइल बेफोर गासैबो बै मिसाइलखौ रासियानि टेरिटरियाव एटाक खालामनानै जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाय नामा नोंथांमोना कमेन्टआव लिर